Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel गोदान साख्रि आसाम पुलिस ओंखारबावबाय बेनो जाबाय APS ACS नोंथांमोना APS नि आन्डाराव भेकेन्सि मोनबाय गोदानै आरो लोगोसे BTC आव जायफ्रा दाखालि एग्जाम होदोंमोन बायबा टेस्ट होदोंमोन बिनि फाइनाल रिजाल्ट फैबाय दा गोबाव खालामा जों नायगोन मानि थाखाय फैदों आरो सोर एलिजिबल जागोन जों डिटेल्सखौ नायगोन बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला Bodo Info YouTube चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट गभर्नमेन्ट स्किमनि लननि आपडेट नोंथांमोना जेब्लायबो बर' रावजोंहाय मोनबाय थानो हागोन दा जों फार्स्टआव फैबाय BTC अके आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जायफ्रा मण्डलनि एग्जाम होदोंमोन बायबा टेस्ट होदोंमोन बिनि फाइनाल रिजाल्ट फैबाय आरो जायफ्रा सिलेक्ट जाबाय 6 मान्थस कोचिं लानो हासिगोन RCCC नोंथांमोना गुवाहाटीयाव थांनानै आरो जेब्ला साख्रि ओंखारो नोंथांमोना साख्रि मोननायनि चान्सआ दंसै बेनो जाबाय मण्डल साख्रियाव दा बे लिंकआव फैना नोंथांमोना क्लिक खालामनानै गावनि रल नाम्बारखौ नायदो अब्लानो नोंथांमोना थांनांसिगोन नोंथांमोना ट्रेनिं लानो दाखालि बावै JAA बेनिफ्राय स्टेन'आव जायफ्रा आनजाद होदोंमोन दा बेनि रिजाल्ट ओंखारथ'वाखै जानो हागौ मागोनि उनाव ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 नि एडमिटआबो मोनथ'वाखै आरो जेब्ला मोनो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन दा बे जाबाय BTC नि आपडेट बेनिफ्राय 10 नि सोमोन्दै जेब्ला अफिसियेल आपडेट मोनो स' नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा गैथ'वा जों दानिया थांसै APSC आव जे भेकेन्सि ओंखारदों नोंथांमोना जायफ्रा गोसो दं APSC आव एग्जाम होनो दा गोदान भेकेन्सि फैलायबाय जों दानिया बेखौ नायनोसै दा जोङो फैबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो नायनोसै अफिसियेल नटिफिकेशन दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा गोसो दङ आसाम पुलिसाव मावनो APS जानो गोसो दङ आनजाद होनो हागोन आरो लोगोसे जोङो बेयाव साख्रि मोननो हागोन APS नि आन्डाराव दा बेखायनो जों बेयाव अफिसियेल नटिफिकेशन भिउ खालामबाय PDF फाइलखौहाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालाम एन्ड बेनिफ्राय बेयाव फैनाय लोगो लोगो टटेल पस्टआ जाबाय 235 दङ दा रिसेन्टलि APSC आव एग्जाम जादोंमोन बेनि रिजाल्ट ओंखारथ'वाखै थाबैनो ओंखारसिगोन दा बावैनो नाथाय गोदान ओंखारबावबाय जेरै आसाम सिभिल सार्भिसआवबो दङ नोंथांमोना 21 मोनदों अपेनावहाय बेनिफ्राय STP आव 4 दङ बेनि गेजेराव हिन्जावफ्रा 1 दङ बेनिफ्राय आसाम पुलिस सार्भिसआव APS आव नोंथांमोना 4 मोनदों बेबादिनो हिन्जावफ्रा 1 रिजार्भेसन दङ अके एन्ड बेनिफ्राय गोबां पस्ट दङ नाथाय जोबोर खम दङ नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो एडिशनेल पस्ट फैदों बियो नोंथांमोननि जेरैहाय एक्साइसआव दङ फाइनेन्सआव दङ ब्लगआव दङ बेनिफ्राय ससाइटिस कअपारेटिभआव दङ बेनिफ्राय टेक्सआव दङ लेबाराव दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसावबो दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामबानो जाबाय बेनिफ्राय PWD केन्डिडेट नोंथांमोनाबो बे पस्टआव एलिजिबल जागोन दा जों फैबाय एग्जाम सेन्टाराव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय लास्ट नोंथांमोननि मेन एग्जामा खालि गुवाहाटीयावल' जागोन बेखौ नोंथांमोना मोनसेल' सेन्टार मोनदों लास्ट मोमेन्टआवहाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि स्केल फिखौ नायदो आरो एग्जामा नोंथांमोना 17 मार्चआव जागोन प्रिलिम्सआ बेनिफ्राय मेन्स एग्जामा नोंथांमोना जुन जुलाइआव जागोन आरो बेनिफ्राय बे स्केल फिखौ नायना लादो ग्रेड वाइसआव दङ आरो लोगोसे एग्जामा नोंथांमोना मिथिखाबाय अफलाइन एग्जाम जायो स' बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ दा बेनि अनलाइना जागोन 17 जानुवारियाव आरो बेनि लास्ट डेटआ 6 फेब्रुवारि आरो पेमेन्ट दाननायनि लास्ट डेटआ 8 फेब्रुवारि स' बेनि गेजेराव नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन दा पेमेन्टखौ बेसेबां दाननांगौ जोंनि STP आव जों बेखौबो नायनोसै गोबाव खालामा थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम अब्लानो बुजिगोन दा पेमेन्टआ नै स' नोंथांमोना मोनदों पेमेन्टआ 297 जेनेरेलाव नाथाय जोंनि STफ्रा जाबाय 197.20 नोंथांमोना खालामनांगोन पेमेन्टखौहाय बेनिफ्राय PWDफ्रा 47.20 बेयाव नोंथांमोना अनलाइन पेमेन्टखौ खालामनांगोन देन दानिया फैबाय नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 21 इयार्स आरो मेक्सिमाम जोंनि STP खथायाव 43 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन जायफ्रा डिग्री पास जाबाय डिग्री पास जानाय लोगो लोगोनो बे पस्टआव एलिजिबल जागोन जेबो पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय नोंथांमोनाहाय एग्जामा जागोन अफलाइन एन्ड बेनिफ्राय टटेल मार्क्सआ फार्स्टनि एग्जामा 400 एन्ड बेनिफ्राय सेकेन्डनिया 1680 मार्क्सनि एग्जाम जागोन अके बे जाबाय APSनि एग्जाम प्रसेस दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय नेगेटिभ मार्किंबो दङ 1/4 दङ फार्स्टनि एग्जामाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायलांबाय थादो दा जायफ्रा नोंथांमोना गोसो दङ स' नोंथांमोना बेयाव खालामबानो जाबाय दा बेनो एग्जामा नोंथांमोननिया नै स' नोंथांमोना जायफ्रा गोसो दङ APSC आव थ' नोंथांमोना एप्लाइ खालामदो एन्ड एग्जामखौ होदो